इसरोनि गेदेरथार जाफुंसारनाय साननि सायाव फरायसंनायाव इसरोनि गेदेरथार जाफुंसारनाय इसरोआ दिनै ADITYA-L1 नि सायाव जाफुंसारनायखौ मोनफुंनो हादों। ADITYA-L1आ सान आर्थ L1 बिन्दोनि सोरगिदिं गावनि गिबि हेलो अरबिटखौ आबुं खालामबाय। ADITYA-L1 मिशनखौ लेग्रेजियान पॉइंट L1 आव मोनसे भारतारि सान खौरां नायग्रा खुलि महरै 2023 मायथाइनि 2 सेप्तेम्बराव हगारदोंमोन, जाय 6 जानुवारि 2024 मायथाइयाव हेलो अरबिटआव मोनहैदोंमोन। हेलो अरबिटआव ADITYA-L1आ L1 पॉइंटखौ गिदिं खननो 170 सान लादोंमोन। हेलो अरबिटआव दावबायनाय समाव ADITYA-L1आ बायदि रोखोमनि गोब्राब गोहोफोरनि सिङाव थादोंमोन, जाय हेलो अरबिटआव थांनायाव मदद होदों। बे अरबिटखौ सामलायनो थाखाय ADITYA-L1आ 22 फेब्रुआरि आरो 7 जुनआव मोननै स्टेशन किपिं सोलाय-सोल' खालामदोंमोन। दिनैनि थामथि स्टेशन किपिंनि सोलाय-सोल' खालामनायाव L1 नि खाथि खाला सेकेन्ड हेलो अरबिटआव मोनहैदों। ADITYA-L1 नि सान आर्थ L1 लेग्रेजियान बिन्दोनि सोरगिदिं बे दावबायनायाव डायनामिक्सनि बिहोमा दंफायो। ADITYA-L1 आव जाफुंसारनो हानायजों साननि सायाव फरायसंनायाव इसरोआ मोनसे जाफुंसारनायखौ मोननो हाबावबाय।